Halo guys, kabar ang next nila guys, kabar on recipe na para na tawar bay as kalam bay semi jadong ako mazang dong tini hai asang na bro ukha deng na horao may ukha nan de ya lam jup dengar na bay da jeng to sei pire na pire na bay de ya peran bayar na bay manci pra duplicate je nas hagasin dong bay jeng nas hana ko naila jeng dine lameyaw alang palang thabai lagasin na logofor mane bothora ese thanda nalai बिदिब्ला लोगोफोर फैदो जागायनोसै जोङो एसे बेरायनोसै ओमफ्राय दा जोंनाथ' बान्दो हाजोआबो खाथि नालाय जों थांनो थाङा जादों आरोना ओमफ्राय जों थांनाय जायोबा आग्नेय ब्लकनि गेजेराव नुगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय थाङाबा बिदिनो लकेल ब्लक नुसिगोन आरो माने गाङलियानि ब्लक माने जा हायो आं देखायनोसै आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला लोगोफोर एसे जागायजेननोसै आरोना आङो देखायनोसै आरोना दा माइ गायनाय आरोना जे दुब्लि सेर सेर ओमफ्राय नैबे दैया जयदाग हाजोनिफ्राय फैयो आरोना बे दैया ओमफ्राय बायबाय आरोना नैबे बायजोब्बाय ओइ नै जयदाग हाजोआ जयदाग हाजो होनो आरोना लोगोफोर बे ओमफ्राय नैबे हाजो दुलुर बेयाव कार्बिफोर थायो आरोना ओमफ्राय बै टावार नैबे टावार बिसनेल टावार आरोना लोगोफोर बिसनेल टावार बै जाना साग्राफोर दं आरोना ओइयाव दं लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव आं दिनै ब्लग लाबोबाय आरोना लोगोफोर आङो एसे गायनाय फुनाय हालेवनाय दुमथाममोन नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैसो ब्लग लानो मोनबाय ना लोगोफोर आंना ब्लगानो मोजाङै ओरैनो सिम्पोल जाबोजोब्बाय जाना लोगोफोर बारा बिदि ब्लग लानायनि एक्सपिरियेन्स गैया आरोना लोगोफोर होमबाबो लायो आरो आङो लोगोफोर ओमफ्राय नै बिथाङा जोंना दंफायो सासे एसे मोनसाबबायथ' दहायनो एसे बांसिन संनो हरबाय ना फिथिख्रि ना मावा बेयाव फासियाल थादों आरोना बेखौ नायनो थांबाय आरोना मालिकआ फासियाल नायबाय मोनदोंथ' खावैल' जादों देग्लाय फिसा इलाय ना फिथिख्रिया गिदिर गिदिरानो इलाय गिदिर गिदिरानो एसे गिदिर गिदिरानो ना फिथिख्रिया बेनो मागुरबो थायो खोमा होमबा मासे मानैयानो ना गोरि खोमा बे फिथिख्रि गिदिर गिदिरानो ना फिथिख्रिया या बेबायदि लदर लदर मोनबा फ्राय एवनानै जानो बरिया ना ओइ खनबा बियावल' नांनाय ना